हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके बड'ब्लग यूट्यूब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनाय थाबाय। दायो जोङो स्विफ्ट गारि लालायनानै फैदों आरोना। गुड फ्राइडेनि मुङावहाय जों बेबायदिनो बोरमा खासि जागोन। बे हिसाबैनो जोङो बाजेटआव बोरमा खासि दं होननायखाय जोङो नायनो फैदों आरोना। जोङो ओरैबायदि जागोन दिनैहाय बेबायदिनो गुड फ्राइडेनि नामावहाय बोरमा खासिखौहाय नोंथांमोना बेबायदिनो आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नुलांगोन आरोना। लुबैनाङा लोगोफोर, नोंथांमोनाबो बायनानै जानो हागोन। दानि आजिखालिथ' फैसाया एभेलेबेल थाखासै मानसिनावहाय। बे हिसाबैनो नोंथांमोनाबो बोरमा खासिखौ बायनानै जानो हागोन आरो लोगोफोर। अब्ला लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौहाय। दा गाइस बोरमाखौ लाबाय आरोना, जोङो नैबेखौ लाबाय एकदमबारे गं गोनां। दा गाइस जोङो बोरमाखौ लाबाय आरोना लोगोफोर, नैबे गं गोलावखौ लाबाय आरो दा। दायो जोङो दसेनि उनावहाय खाख्रुब खुख्रुब लांसिगोन, ओमफ्राय हख्लायहैसिगोन आरो। नै फैसाया गाइस ओरैबायदि एभेलेबेल आरोना। लागावनायसो एसे गोगोमनि जाखागोन जों दिनै पार्टिखौहाय। सथ' मथ' जाया आरो खमावनो गैयाब्लाबो 30,000सोनि जाखागोन आरो। बिदिब्ला लोगोफोर बोरमा हख्लायनायखौ दा नुगोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर बोरमा हख्लायनायखौ नोंथांमोना नायलांदो, नोंथांमोनाबो जानो हागोन। बोरमा खारोसो माथो, हा नोंसोरखौ दा हख्लायनायसोलै मानैखौबो। नायफैद' अबेखौ लायो? खासि गोजा नै। गुड फ्राइडेनि होनोसै आरोना दिनैहाय लागावनोसै। औ नै बाजैनि बोरमाया। ओमफ्राय माखौथो हरनो, गासैखौबो हरखायो दा? आस्सा औ मावनोसै। र' बोरमाया हरैसो थांजोब्बाय हनै खारजोब। लिंहरद' बोरमाया हनै। ए गिदिर खासिया नायदो हब्बे। हास्रोदबाय होनदों दा नोंसोर? हास्रोदबाय। है साला बे नालेरा खिफु दा खामानियाव गैया, साला जानायनिल'। साला जानायावलाय साला दरनै सोजामोयो साला, जेरावबो खामानि गैया। बिगुर खुनानै जानायनिफ्राय नैबेबायदि दै गुदुंजों हनानै जानाया एसे साबसिन जायो आरोना। बेदराबो बांसिन ओंखारो, ओमफ्राय गोथावसिनबो जायो, ओमफ्राय अजनाबो बारायो होनदों ना माने। नैबे प्रिन्सिपालखा भिडिअ सिथारनायनि, देन्जारखा आसोला। मनसि होनो ना मा होनो। ओमफ्राय बेनोलाय नालेरनोलाय नै रायखसा गंखौ खिथें जानो नागिरखादों बे। गारानोलाय आसुगुर खिथें जानो होनखादों। नों गंखौबो जायो होनदों नामा? जाजोबोलै गासिबो। आसुगुरखौलाय? आसुगुरखौल' बाद, गासिबो जाजोबो। मानोथो बाद होनांगौ, गंजों आसुगुरजों एखेखाना। आसुगुरखौ दोनथ'यो, आसुगुरा दस्राना जानो मोना। नंगौ? आस्सा दे। ओमफ्राय नै गांसोफोरखौ बेबायदि होदेरनोलाय एसे रसिन जायो आरोना नै। अन्थाइबो गोलैबाय, अन्थाइ। लागाव। ओइ अन्थाइया नै गाइस गोलैदों। लागाव बरिया। न'आ उरायाला जाबाय लोगोफोर। माथो उफाय मोनाबाय, बारहुंखा फैना होबाय, अखा फैबाय, उफाय गैयाना। औ सेरेवला मासे सावबावबाय नै दा, दहाय मासे मानै बोरमा सावनायावनो एफाबाव जाबाय। बाजोबाय जाबाय। अखा बारहुंखा फैयाला दहन जायो। भिडिअ'आबो बेखिनियानोसै लोगोफोर गाइस दिनैनिया। बेबो लेवरा होनबाय थारा, सिगांनि गोसोथोनायखौ मोनैखाय लेवराजोंनो बुंनानै थादों ना मारा नोंलाय? सिगांनि गोसोथोनायखौ मोनाखैद्रा साला राङि जरानिखौ। जाबायला गाइस, दानो खथ्थ' मोजां बेवाइफ्रा। दे।